Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै लोगोफोरा दिनैनिफ्राय फैबाय आंनि ओरैनो खाथि खालानि बे आब'मोन जोङो ज'नो लोगो दिगि एकदम ओरैनो एसे साहा लोंलायलायनो होननानै आं ओरै माबा बानायदों आरोना एसेनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामफैलायबाय आरोना लोगोफोर। दिनै आं मा बानायदों ओरैनो जाबजुब आरोना सिम्पोल सा आरोना ओरैनो नै ओरैहाय जायाफ्रा माने आं बे फिथाखौ बानायदों आरोना बिदि फिथा बानायनो सुरु खालामबाय। ओरैहाय एसे बुरजा एसे अमा दरनै जानो होननानै अमा एवबाय ओमफ्राय ओरै सासे फिथा बानायग्रा नै कालारफुल थिंख्लि फिथा बानायनोसै नै बानायगासिनो दंथारो सासे जोंना बानायग्राया मास्टारथार आरोना बेनो एवगोन जोंना दिनै थिंख्लि फिथाखौ बेसेबां एवो नै जि मोजां कालारफुल खालामलायदों आरोना बेनो नेचारेल माबा कालार होनानै बानायदों आरोना बिटरुटनि रस होनानै बानायदों जोङो। थ' बेनो लोगोफोर र' बानायगासिनो दङ आङो मा बानायनो हायो दा नोंथांमोन एसे शेयार खालामगासिनो दङ। साबजुब बानायखांजोब्बाय आरोखि आंना दा ओरैनो नै फिथायाबो जाबाजुब्बासो आरोना एन्थाब गोरान एसे जानोसै। आलासिया फैथ'वाखै जोंहा नै बिनानाव समायना सुन्दुरि जोंहा नार्स सिस्टार आगै मा होनोमोनलाय र' किबा आसल डिपार्टमेंट तो किबा फैसल तुमा मेडिकल डिपार्टमेंट और किबा आसल ना CHO बेनो जोंहा हेड आरोना फिथा बानायग्रा नै आब' गैयाबानो आंहा फिथाखौ मोनजानाय नङामोन। ओमफ्राय नै फिथाया आंना बेबायदि आरोना कालारफुल आरोखि ना मिथिला र' दायो जानोसै ओरैनो थेंक इउ आब' फिथा हमना होनायनि थाखाय रेडि बानायथ'नोसै आङो दा आंना फिथाया रेडि जालायबाय नै एसे दोखोन माबाया गैया ओमफ्राय जों जाजोबसै ने आब' दे आब' जानला मोनला जाबजुब लोंसाबदो जासाबदो फन्टी एकदम जाब्बा जुब्बा दे एकदमबारे मरेनेकुआ एरी नाय অসমীয়া বঙালী গিলাহে ফিটা ফিটি কিবা কিবি বনাব জানে আমি কিন্তু নাজানে দে এইখিনি জাবজব বনাইছো अमा खाजि माथो मालायखौ होनलायलायदोंहाय सासे सिख्लाया हिनजावा होनदोंना मा होनो बर' हिन्दु मानसिफोरा मा होनो जौ बेदर नङाब्ला मोसानो हाया जोंहा नै क्रिसमासाव जोंहा जौ बेदर गैयालासिनो जोंहा फिथाव सिथा जानानैनो बेदर जानानै जोंहा मोसायो होनलायलायनानै जोंहा ओरैनोहाय जोंना ओरैनोसो मोसालायनाङाहाय ने जायो जोंना दे जादो आब' जाब्बा जुब्बा दे जाया बोरो नुदों ना नुवाखै जाखो नुदों नुवाखै जाखो आंलाय हरासै ओइले नाय लोगोफोर नै एकदमबारे आनै आइ फोरा खेबबाय हनै सिबावबायसो आं हालाहाय आयौ बिस्रानि फिथाखौ लांनानै जाजोब्बाय फिथाखौ जासे जानानै आरो बिसिनि मेथाइखौनो लानानै फैबावबाय मेथाइखामोननि फिथाखौ जाजोब्बाय मारै मेथाइखौ बबे समाव लांफैबावखो आं हालाहाय बिसिनि हनै आनैमोननि आइ बाखांखांसोहाय हा मानो बिदि खावफैबाय थाखो बेलाय नाय मानो खावनांगौ नोंलाय बिदि दल' फैबानो जायो लां आइ नै गोजौआवनो दङ हनै नोंनि खर'आवनो ओइ दाउखासो बादों नोंसिनिखौनो मेथाइखौ लांदों खोमा ना मेथाइया सोरनो स्नेक्स ओमफ्राय सिरा स्नेक्स बिस्कुटमोन स्नेक्स संख्रिनि बिस्कुट सिराजों संख्रिनि बिस्कुटखौ आराम जाफैलायबाय मिनिनानै थैखागोनसो जा मिनिथावहाय बाय बाय टाटा नैबेहा हारसिं खिथि उनावसो फैनानै नैबेहाव आब'निसिम बे थेंक इउ खिन्था आरोखि ना फिथा हमनानै होदों आब' नङाबाथ' गैया फिथाखौनो मोनजा होनो हागोन ना हायामोनथाय एसे देरि जागौमोन आरो हानायालाय हाहांबायमोन नांथ'ला र' दिनै खारनो हाखायो